बे समाव गिबि गिबियाव आं बयनिसिमबो नोंथांमोननिसिम प्रेसनिसिम गिबि गिबियाव आंनि खुलुमनाय जासिहरग्रोबाय। दा नैबे समाव जोंनि जि सरकार सोलिगासिनो दं बे सरकाराव दिनै जोंनि गासैबो बिथिंजों जाखिनि उन्नति जादों आरो जोंनि दोलोनि जि निति आदर्श बे निति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै बागानसालि गामिनिफ्राय सा 30 बा जि जइन जादों बिथांमोननिसिम आं गिबियाव आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोयो। दा नैबे समाव जोंनि बे बागानसालि ओनसोलल' नङा गासैबो बिथिंथिं नै मैया दाख्लैसो जोंनि 1 नम्बर आरो 2 नम्बर वार्डनिफ्राय बिदिनो शान्तिनगर ओनसोलनिफ्राय अनेक जइन जाबावदों। दा नैबे जोंनि बागानसालिनिफ्राय जोंनि निति आदर्शखौ मोननानै मोजां मोननानै जाखिनि जोंनि नैबे ओनसोलाव उन्नति जानाय बेक्तिगत उन्नति जानाय आरो जोंनि सरकारनि जाखिनि आसनि बेफोर आसनिफोरखौ जाहाथे जोंनि समाजाव जोंनो रायजो राजानो जों जाहाथे मोजाङैनो जों दिन्थिनो हायो बेफोरखौ लानानै जोंनि नैबे बागानसालि गामिनिफ्राय सा 35 आइजो बिथांमोना दिनै जइन जाफैदों। सालाकाति हिसाबै BPF दोलोआ गोबां सम आवग्रिनानै लाबोदों मासिखौ बे समाव UPPL हिसाबै माबायदि थासारियाव दं? UPPL हिसाबैथ' दा जाखिनि 17 बोसोराव जा मासि आवगायनानै थादोंमोन बिथां देरहासार बसुमतारी। दा नैबे समाव आङो सालाकाति ओनसोलाव गिदिंनानै नुदों जे जाखिनि उन्नति जानांगौ सालाकाति ओनसोलाव बिथांमोननि समाव खिन्थु आं बिदि उन्नतिखौ नुवाखै। दा नैबे समाव बिथांखौ नागारनानै जोंनि दोलोआव लोब लोब जइन जाफैनानै आरो जोंनि जाखिनि निति आदर्श बेखौ मोजां मोननानै दा सालाकाति हिसाबै जोङो अनेक माबायाव दङ उन्नतिनि पर्यायाव दङ दोलो हिसाबै आरो भबिष्यतआव हयथ' जोङो सालाकातिखौ जोंनि UPPL दोलोआ निस्सयकै लाबोनो हागोन। जौगार हिसाबै सालाकातिनि थाखाय UPPL हिसाबैथ' जोङो गासैबो बिथिंजों जुदि नोजोर होयोबा जोंनि जाखिनि BTC ओनसोलनि BTC सरकारनि जाखिनि आसनिफोर बे आसनिफोरखौ जुदि नुयोबा माने सालाकाति ओनसोलल' नङा प्रत्येकता 40ता समस्थियाव जाबायदि उन्नति जादों नोंथांमोनाथ' मिथिखागौ। जेनेबा सुपार 50खौ मिथिगौ। जेनेबा सुपार 50आ जाहैबाय जोंनि जायफोर गोरिब गुन्द्राफोरनि गथ' गथायफोर जायफोर मेधाबि छात्रफोर गोरिब गुन्द्राल' नङा जायफोर मेधाबि छात्रफोर आर्थिकभाबै जायफोर एफर्ड खालामनो हाया बेफोरबायदि स्टुडेन्टफोरखौ जाहाथे जोङो APS IAS अफिसार इन्जिनियार डक्टर जाहाथे कचिं होनानै जों जाहाथे लाबोनो हायो बेनि थाखाय जोंनि सरकारा खामानि मावदों। आरो गासैबो धर्म अनुष्ठान धर्म फसंथानफ्राव आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों जोङो 2 लाख करि थाखा होनाय जादों। दा बिदिनो अनेक आसनि लानानै जोंनि सरकारा खामानि मावगासिनो दं। जेरै सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 बै इलेक्सन समाव जोङो रादाय होदोंमोन। बे रादाय होनायखौबो जों फार्स्ट फेज सेकेन्ड फेज 25,000खै होनानै दङ आरो दाबो होनो थांगासिनो दं। दा जोंनि सरकारा अनेक रायजो राजानि थाखाय सालाकाति ओनसोलल' नङा बे 16ता समस्थियाव जोंनि प्रमद बर' दैदेननाय सरकारा सामाजिक भाबै उन्नति लाबोनो थाखाय खामानि मावबोगासिनो दं।